Baik, जों दिनै पर्टुगल ब्लक सेल कमिटिनि अनगायै खायसा जोंनि भिडिअ सानै थानाय बिखौ माने जोंनि भिडिअ सार जोंनाव नालाय गाहाम रेसपन्स रैखा भिडिअ सारनाव बेलाय बेलाय हामबाय मূলত जों दिनै जायगायाव रेपुटेसन दिलाय माने हेंखाय नायदि जों 2007 निफ्राय दाबो सुदरा प्राय 20 बছর जाबाय मरेगा सामंबाय हेंखाय जायगायाव जों বিগত थांनाय কয়েকটা বছর ভারতবর্ষ ত্রিপুরা 1 নম্বর ओंगैबो বিভিন্ন রকম প্রাইস তৈরি থাকে অবশ্য তিনি दारातैनो जों खाम खायमानि बिसिंतैनो सरकारनि न'खराव सरकार बा बंनि मोखांसिं हाबनो चिनि जे सीमित बेतन अबे जोंनि संसार चलिया कारण चिनि संसाराव उंलिया हामानि न 4 हयতো 5 জন बरफ दङ चिनो किसिसेल बेतन बाय चिनि जे गुमा बुफा ब्रिचुपुरा बर'नो तै तन्नानै सापरिनानै रां बाय जों दालाय खाय क्राइसिस माथो अपनी बाकी सरकार थाने अपनो जो कैसे कहने चिनी बेतन जाहाते मार्केट में जो द्रव्य मूल्य बृद्धि अनुसार जों चलि माननानै हायगा हेंखाय जों ओरैनानै हेंखाय जों नागि बुमुंसे जों रेगा स्किमबो साग्रि खाय दंखानो बा रेगा सामं खाय दंखानो अपनी बादेबो जों सरकारनि विभिन्न प्रकल्प सामं माखाय जेमन जों इलेक्शन डिउटिबो खालायो विभिन्न सार्वे फायो SBMG সার্ভে হয়তো শুরু করে অনেকটা সার্ভের অবস্থা কাম করে যেভাবে রেগুলার এমপ্লয় লোক যে সামুংফাই দङ অবহাयखौनो जों सामुंफाय मात्र কিন্তু চিনি দুঃখনি কখনো সরকার বানসুবই নাইয়া বা বই নাইয়া আপনি বাকিनो बुंनो खुनजुआ कामखै कामदिननि बागै जों दिनै मূলত जायगा डेपुटेसन खाले लाया हेंगा चिनि जे दिनै डेपुटेसन खायदानि 5टा चिनि डिमान्ड दङ अ डिमान्ड दंखा एक नम्बराव दङ रेगुलाइजेशन अफ ऑल रेगा एमप्लॉइज BBG Ramji under the state of Tripura effective from their respective joining dates. 2 number दङ increase salary with structure with marks BBG Ramji MJNRGA and Panchayat Department sponsor. 3 number दङ increment increase from 3% to 5%. 4 number point दङ the retirement age limit of all MJN Rega BBG Ramji employees should be fixed age a minimum of 65 years. 5 number दङ provide financial benefit allowance when declare দিয়ে for government employees. অবরকনে চিনি 5টা যে সরকারनि थानि सानमु अबनो जोंनो दति खालाय इनक्रिज खालाय दिना नंगौ अबनो चिनि सरकार महलनि जतनि सलाय गाहाम खालाय गयनो चिनि खाबाय सुनो ब्लक डिविजन अंग ब्लक भिडियो तामक कल खाना आं भिडियो बेलाय गाहाम रेस्पन्स रिका चिनि मनो बेलाय न एकदम खाफुर जागै न यासाका प्लस बो जायगायाव তিনি চিনি অবনো ডিএম সারनो फरवार्ड खायनाय बा सरकारो जेटा हाई अथॉरिटी दङ जतो डिपार्टमेंट तनो बरहना नेनै जोंनो गसिना हाका आबनि बागि चिनि भिडियो सारनो बेलाय बेलाय हामबाय निसिनमु आं हिंकै पर्टुगल ब्लक सेल कमिटिनि सेक्रेटारि सुनील देव वर्मा जी